धेमाजिनि माइदांस्रि गुदि फरायसालियाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिदों। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि माइदांस्रि गुदि फरायसालियाव 47थि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सानखौ मेहेरगोनाङैनो फालिदों। मुंख्लं सान फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै फैबाय थानाय 6 आरो 17 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेजोंनो लोगोसे जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि 38थि बोसोरसालिया जथुमा, जनाय दखरा एबसुनि 24थि बोसोरसालिया जथुमा, जनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा जानो थांगासिनो दङ। बेनिनो मुंख्लं खाम्फाबो गायसननाय जायो। मख'नो गोनांदि बे मुंख्लं खाम्फाखौनो दान होदों जाखांफुनाय समाज सिबियारि लाइमोन अबिनाश नार्जारिया। बेखौनो मोजां मोननानै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया बाहागो लानानै अबिनाश नार्जारिखौ साबायखर बावदों। लोगोसेनो जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै जोंनि हालामाव थानाय गासै माहारियारि आफाद आरो बे हालामनिनो गासै रायजो राजाजों लोगोसे दिनैनि बे खुन्थिया गायसंनाय हाबाफारियाव जों आलासि महरै मोननो हानाय जोंनिनो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दिदोम आफादगिरि बिथांनिसिम आरो जोंनि बे मुंख्लं खाम्फाखौ दान होगिरि बिथांनि अबिनाश नार्जारि बिथांनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावबाय। दिनै आं बे मुंख्लं खाम्फा गायसनजेननायनि गेजेरजों बेखौनो गासै नोंथांमोननिसिम फोस्रावनो आरो बुंफोरनो सानोदि जोंहा फैगौ 16 आरो 17 नभेम्बर सानखालि जोंनि बे जनाय हालामावनो जोंनि माहारियारि आफाद जेरै जोंनि जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद, जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि जोंनि थुनलाइ आफादनि 38थि बोसोरसालिया जथुमा, बर' फरायसा आफादनि 24थि बोसोरसालिया जथुमा आरो दखरा आइजो अनसाय आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमाया बै साननैनि हाबाफारि लानानै खुंजागोन। बे हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थांनायखौ आं हास्थायदों। लोगोसेनो बे हाबाफारिखौ जोंनि जनाय हालामनिनो गासै जोंनि बर' थागिबि सुबुंफोरा गावनिनो माहारियारि आफादनिनो मोनसे जथुमा महरै बयबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार होगोनखौ आङो मिजिंथिबाय। आरो बे खुंनो लानाय जायगायानो जाबाय जोंहा 2 नं माइदांस्रि गामिनि माइदांस्रि रानि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जों बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो लादों। बेखायनो आङो खावलायनाय जाबाय गासै जोंनिनो हालामनि रायजो राजा बिथांमोना बयबो बाहागो लाफैनानै बेखौ जाफुंसार होनांगौ। मानो होननानै बुङोब्ला जोङो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि जिल्लानि बायजोनि गोबां गेदेमा आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। बेनिखायनो जाहाथे जोंनि जाक जमगाखौ बयबो नुलाङो बेखौ मिजिंथिनानै जोंनि रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लागोन बेखौ आङो खुलुमनानै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरबाय आरो खुलुमहरबाय। गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोननिसिम गासैबो आं आसा फालिनाय थाबाय। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।